फट बतझरानि गुरुधामाव 88थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि रुंसारि सान फालिदों। क'क्राझार जिल्ला फट बतझरा महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म धामाव सानसेनि हाबाफारिजों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गोथार रुंसारि सानखौ फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि 7 रिंगायाव अखण्ड जयग खुंफुंनाय आरो 8 रिंगायाव धोरोमनि फिरफिला बिरहोयो आरो 8:30 रिंगायाव गुरुदेवनि मुसुखायाव बिबार बावजेनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर' बिथाङा। लोगोसे सिटी दैसा सेराव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मांखरसालिखौ फोजौखांनो थाखाय बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथांनि अनसुंथाइ 5 कौटि रां फोसावनायखौ दिनै 88थि रुंसारि सान फालिनायजों आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ दिनै अन्थाइ खाम्फा गायसनना होयो। लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों मानगोनां आसाम केबिनेटनि मन्त्रि इउजि ब्रह्मआ मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। बेबायदि हयथ' जोंनि बै समनि मोनसे जुग पुरुष हयथ' बे समाव जोनोम जायाखै आरो बिथांनि नाजानायाव बर'फ्रा दिनैहाय सारा मुलुगावनो सिनायजानाय आरो गनायजानाय मोनसे हारि जाफैबाय। बिथांनि नाजानायावनो फरायसाफोरनि आफाद जोनोम जादोंमोन। बिथांनि नाजानायावनो हारिमुवारि आफादफोर जोनोमबो जादोंमोन। थुनलाइ आफादनि जोनोमफ्रावबो बिथाङा जोबोद मोनसे बिहोमा दङ। आरो लोगोसेयैनो जेनेबा दिनै राजनैतिक सांग्रांथि ट्राइबेल संघ ट्राइबेल लीग बेफोराव गासिबो बिथाङा लोब्बा दंजोबो। थ' दिनै बर'फ्रा राजनैतिक हारिमु रांखान्थि सब बिथिङाव जुदि मोनसे जावरिखांनाय मोनसे हारि जादोंबा बिथांनि नाजानायावनो जादों। दा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जे फबनाय जायगा गुरुधाम बिथांनि मुङाव स्कुल जाबाय मन्दिरबो जाबाय स्टेचु गायसनबाय नाथाय गुरुधामखौ लानानै खुनु मोनसे प्रजेक्ट जायाखैमोन। थांनाय बेसेबांबा दिनै फ्राय 78 years of independence आरो बिथांनि जे धोरोम फोसावनाय रुंसारि जानाया 88 बोसोर जाबायबाबो थ' देग्लाय बिटिसिनिफ्राय गाहाय मावफुं सोद्रोमाया प्रमद बर' बिथाङा बेनि गोनांथिखौ बुजिनानै फ्राय 5 कौटि थाखानि मोनसे प्रजेक्ट बाहाय घोषणा खालामदों। फबनाय जायगाखौ फोसाबनाय आरो साराउन्डिं बाउन्डारि 7 बिगा हाखौ लानानै आरो बाहाय हाबफैनाय लामा गासैखौबो लाजोबनानै आंबो सयल कनजारभेसन डिपार्टमेन्टनिफ्राय स्टेटनिफ्राय बाहाय 50.7 50,70,000 थाखानि मोनसे रिभार इर'सन प्रटेक्शननि मोनसे स्किम बाहाय आङो दा होनानै दङ। दा बे हिसाबै बे प्रटेक्टेड जासिगोन आरो डेभेलप जासिगोन। बे जोबोद मोनसे गोजोनथावना बाथ्रा। आरो दिनै जुदि गोदान बर' माहारिया गावनि जारिमिनखौ लिरनांगौबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जि रिभलिउसनमोन बेखौ गारनानै बे जारिमिनखौ लिरनो हाया। दा ओंखायनो जोङो जायखि धोरोमाव थाया गुरुदेवा ब्रह्म धोरोम फोसावलांदों। नाथाय जोंनाव बर'आव दा बाथौ दं ख्रिस्टियान दङ एबा सोरबा सत्संग एबा गुरु फुजियो सोरबा गुबुन गुबुन धोरोम फुजियो। किन्तु गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जातीय जिबन आरो समाज जिबनाव जि बिहोमा बेखौ जों रावबो बावनो हाया। ओंखायनो बिथांखौ जोंनि सासे गेदेमा सुबुं हिसाबै जों बयबो फुजिनांगौ आरो गोसोखांनांगौ। सार नैबे समाव नुनो मोनदों फट बतझरायाव मोनसे पावार फेक्टरि बासबारि ओनसोलाव मोनसे गायसननो बेयाव थिरांथा लादों नाथाय गोनो गोथो थासारियाव दं रायजो राजाफ्रा मा बुंगोन? आं मोनसे खोथा बुंगोन दिनैहाय जे दा ग्लबेलाइजेसननि जुगाव इन्डास्ट्रियेलाइजेसन फैदों। साख्रि बाख्रि गभर्नमेन्टआ होनो हाया। दा 3,40,00,000 मानसि दङ आसामाव। बेनि गेजेराव 5 लाखसोल' मानसिफ्रा गभर्नमेन्ट साख्रि मावो। किन्तु बयनोबो साख्रि नांगौ। गभर्नमेन्ट साख्रि नङाब्लाबो जोंनो एमप्लयमेन्ट नांगौ बिजनेस मावनायनि एभेनिउ नांगौ। बायदि इन्डास्ट्रि नङाबाथ' जाया। आरो आसामाव खुनु ओरैबायदि मोनसे जिल्ला गैला जेराव इन्डास्ट्रि थाङोबा नाङा होननानै आन्दलन खालामग्रा जिल्ला गैला। बयनोबो नांगौ। दा जुदि बेवहाय जि थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ जुदि फट बतझराव नाङा होनोबा दस्रायाव लांग्रा मेला रेडि दं। किन्तु बेजों मा लाब जागोन बे ओनसोलावलाय? दा बियो गासै 18,000 कौटिसोनि मोनसे प्रजेक्ट जागोन। पर्यायक्रमाव प्रथम पर्यायाव हयथ' कयेक हाजार कौटिनि जागोन लासै लासै 18,000 कौटिसोनि। आरो बावहाय डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि खायफाया डाइरेक्ट जब मोनगोन साख्रि आरो खायफाया इनडाइरेक्टलि बिजनेस माबा माबिजों साख्रि मोनगोन। हाजार हाजार मानसिफ्रा
बाहाय एमप्लयमेन्ट जागोन आरो लोगोसेयैनो दा जुदि नायोबा दिनै पर्बतझरायाव रेलवे कच फेक्टरि जानो थांगासिनो दं आरो बे जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोबा अब्लासोनो रुपसि एयारपर्टआबो थांनानै थागोन आदारवाइज रुपसि एयारपर्टआबो कमार्शियेलि भायेबल जानानै गैया दा बे जायोबा आरोबाव बासबारि रेलवे स्टेशना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन बे देरगोन थ' बेनो बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा खारन हा हुआथ' बिटिसिनिसो सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया ताखौ एपिडिसिएलासो लागोन आरो एपिडिसिएलासो लिजाव होगोन लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ 25 बोसोरनि जानो हागौ बिसिनि जानानै थाङा आरो जुदि हाखौ होनाय जायो बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन खुनु स्टेशना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन बे देरगोन थ' बेनो बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा खारन हा हुआथ' बिटिसिनिसो सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया ताखौ एपिडिसिएलासो लागोन आरो एपिडिसिएलासो लिजाव होगोन लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ 25 बोसोरनि जानो हागौ बिसिनि जानानै थाङा आरो जुदि हाखौ होनाय जायो बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन खुनु बर' गामिखौ उच्छेद खालामनानै बिसोरनो हा होनाय जानाय नङा आरो हाबा होनायनिबो खोथा गैया थ' बे हिसाबै बेवहाय जोंहानो स्कप दंजोबो बेखौ बुजिलायनांगौ जों जबरदस्तिथ' नारसिननानै बानायनो हाया मानसिफ्रा एग्रि जानांगोन खिन्थु बे हाजार मानसिफोर जे साख्रि मोननो हागौ हाजार मानसिफ्रा बिजनेस मावनानै जे थांनानै थानो हागौ आरो बेनिफ्राय बे मोनथामसो जिनिसा जायोबा रेलवे कच फेक्टरि आरो थार्मेल प्रजेक्ट आरो बे एयारपर्टआ जुदि मोजां रोखोमै सोलियोबा पर्बतझराया अल आसामनि गेजेरावनो वान अफ दि मस्ट एडभान्स साब डिभिजन जानो थांगासिनो दं खारन धुबरी आरो गौरीपुर बे इन्टिग्रेटेड मोनसे सिटियाव डेभेलप जालांगासिनो दं खाथिनि कचबिहार टाउनाबो हयथ' लासैनो दुरबल जालांगोन बेबायदिबा थ' जोंनाव दा बिटिसिआव गासै 37,000 crore इनभेस्टमेन्ट फैनो नागिरदों एडभान्टेज आसामाव आरो बाहाय इन्दिनि इन्डास्ट्रि फैगोन बे हयथ' बाहाय जानाय नङा बहाबा जागोन रानला जोब्बाय जों बहा होनो हा नागिरगासिनो दं थार्मेल पावार प्रजेक्टआ मोनसे जोंनि गल्डेन अपरचुनिटि हिसाबै फैदों दा जुदि पर्बतझरानि मानसिया 100% जुदि नांथारा होनोबाथ' जों दस्रायाव लांनांगोन जों क'क्राझारनिनो दस्रायाव लांगोन गसाइगावआव लांगोन दतमायाव लांगोन आंथ' दतमानि मानसि आंनि गायग्रा हाखौबो आं हगारनो हागोन दानो खारन आंनि गायग्रा हायाव जुदि बे इन्डास्ट्रिखौ गायसननो हायोबा 10टा जेनेरेसनसिम सिन्थाखौनो खालामनांनाय नङा आरो थेवब्लाबो आं मोनसे खावलायनाय हाखौ थांजानो नाङा एबा जों थांहोनोबो हाया रावनिबो हाखौ सेनानैबो लानो हाया बेयाव जाया बेयाव एसे एनै 1 इन्सि 2 इन्सि दोरोदलायनानैबाबो बेवहाय जे खालामनांगौ बेबायदि माहल खालामनाङा सोरबा जे इन्डास्ट्रि गायसननो फैदों बे गिनां खारलांलायनाय बे खुनुदिन इन्डास्ट्रि फैनाय नङा होनबाना बिटिसिआव दा बेखौ आं खावलायगोन ओंखायनो बुजाबुजि बा रायलायनायनि गेजेरजों खालाम गभर्नमेन्टआ बिटिसिआ रायलायगोन बै गामिफोरजोंबो रायलायगोन आरो बेवहाय फरेस्ट रिजार्भ माबा बे गिदिर बाथ्रा नङा बाहाय ओरैनोबाबो PRF बियो रिजार्भ फरेस्ट नङा PRF नङा होमबा आरो हाग्रा बंग्राफ्रा गैलानो फ्रायानो थ' बे इन्डास्ट्रियाव गायसननायाव मा एडभान्टेज दं बेखौ बिजिरनानै नाय डिसएडभान्टेजखौबो नाय दा लसआ खमबा लाबा बाराबा बेखौ गायसननो होनायाव जोङो आपत्ति जानो नाङा खिन्थु बे साइडआव नङा बै साइडआव नोंथांमोनानो माबाखौ हो एडभाइसखौ हो आरो खिन्थु पर्बतझरा गारनानै खारफिनलांनाय परिबेस फैबा देनां उनाव बे जायगानि मानसिफ्रानो आफस'सजों बुंगोन जे मानो लांफिनखो थ' बेफोरबायदि परिबेसखौ लाबोनो नाङा आरो राजनितिबो जानो नाङा दे बाहाय आदानि बा सोरबा जिन्दाला राजनिति खालामफैयाखै बाहाय इन्डास्ट्रि गायसनदों बाहाय प्रमद बर' बा UPPL खौ प्रशंसा खालामनाय नङा बिसोरो गावसिनि फैसाजों इन्डास्ट्रि गायसनदों आरो माथो दं दा बेखौ साननानै नाय आं खावलायगोनल' बेनो जबरदस्त गायसननांगौनि बाथ्रा गैया